गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासिनिसिम बावग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो फैबाय। आं मैया दाखालिसो बुंनाय बे NLFB नि थाखाय आं बुंदोंमोन ना 10 लाख रां होगोन होननानै, बाट बिसोरो बे 10 लाख रांनि थाखायसो सोरजोंबा बुंनानै एरनानै होजाखो ना माखो बाट बेखौ मिन्थिया ना गोजोन गोरोबथाखौ लुबैबाय, माने गोजोनै थानो बर' हारियाव बेफोरबायदि जिउ फोजोबजाबाय थानायखौ नुनानै, सैमा अमाफोरबायदि खालामजाबाय थानायखौ नुनानै फैबाय नामा। मानो होनबा साननैसो सिगां फिरुस नार्जारियाबो जिउ फोजोबजाबाय। दा आं बेखौ बुंनो सानो मानोना साननैसो सिगां जुदि बेफोरबायदि गोरोबफैगौमोनब्ला, थाबनो गोरोबफैयोमोनब्ला बे फिरुस नार्जारिया, फिरुस नामा, बेयो जिउ फोजोबजानाय नङामोन ना बेखौ फोजोबनायनि थाखायसो एबा फोजोबनायखौ नुनानैसो फैखो बेखौ मोनथिला। दासिम एम बाथाया हाग्रायाव मानो थांदोंमोन, मानो फैफिनखो, बेनि बागै गुवारै एबा गोथोङै मिथिनो मोननाय जायाखै। ओरैनोथ' प्रमद सारमोना ओमफ्राय रन्जित सारमोना बुंदों आरो इसोरो मानो थांदोंमोन, दा जेनेबा गोसोआव मा साननानै थांदोंमोन बेखौ मिन्थिया बुंदों। एम बाथाया मा फोरमायो, दा एम बाथानि माने सोंथि सोंनाय, माने बिनि फोरमायनाय भिडिअ नुनो मोनाखै निउसफोरावबो। उनफोराव मा बुङो नायनोसै। आं भिडिअखौ गोबां चेक खालामदों, नुवाखै खिन्थु दै नोंसोर नुदों नामा आं मिन्थिया। आं बेखिनियावनो बुंनो सानो, जोङो बड'लेण्डनि थाखायथ' बेफोरबायदि जेनेबा बाथ्रा बुंबाय थादोंमोन, बाट हाग्रायाव थाग्राफ्रा दिनै फैबाय। थारैनो सानैसोआ बड'लेण्ड बिनानै हाग्रायाव थाङै थाङै दाउ अमाफोर बायदि बुथारजायो, गावथारजायो। बाट सानैसोआ न'फोराव थानानै एबा लिडार जानानै गोबाङानो बायदि गाव गावनि मा होनो इखो पार्सनेलनि थाखायल' जागासिनो दङ, हारिनि थाखाय गैया। दा बेखौ साननो थाङोबा थारैनो दाबायदियाव हाथियार दैनानै बड'लेण्ड बिबायनाया माने जों बर'फोरा दाउ अमाफोर बायदि बुथार जाबाय थानाय आरो। मानो होनबा सानैसोआ नाङा होननानै जिरायनानै थाबाय, सानैसोआ आरो हाग्रायाव थांनानै बेफोरबायदि मा होनो बेखौ दुंहाव थासारि खालामबाय थायोबा मा जानो। बयनाबोथ' न'खर दङ, दा हाग्रायाव थांग्रानियाबो न'खर दङ। बेसेबां दुखु थालांबाय दा फिरुस नार्जारिनि न'खराव। साननैसो सिगां जुदि बेफोरबायदि गोरोबथा खालामफैयोमोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन, साननो गोनां बाथ्रा। दा मानि थाखाय थांदोंमोन, मानि थाखाय फैफिनखो बेखौ उनाव एम बाथा सारा एबा आदाया आरो मा फोरमायो बेखौ मोनथिसिगोन उन समाव। दा बेखौनो आं माने गोसोआव सानदों आरोना, नोंथांमोना मा सानो आं मिन्थिया, बाट आं बेखौ सानदों जोंनि गोबां बर' लिडारफ्रा राजखान्थि हान्जाजों गोरोबबाय एबा राजखान्थि हान्जाजों गोरोबनानै समाजनि मोजां हाबा मावनो आगान सुरबाय। सिगां बड'लेण्ड दाबिनाय हान्जाफ्राबो गोरोबबाय। बिटिआर मोननायनि उनाव बड'लेण्डनि बागै जेबो बाथ्रा सावरायथ'वाखै एबा मोनगोननि जेबो बाथ्रा बुङाखै। आन्दलन खालामफिनगोन ना उनाव बिफिनगोन ना राजखान्थि भाबैनो ओरैनो जालांगोन बेखौ दासिम क्लियारलि बुङाखै एबा मोनथियाखै आरोना। आं सानदों थारैनो उनाव राजखान्थिनि लामाजों बड'लेण्डआ एबा सेपारेट स्टेटआ जालांगोन नामा, बेखौ आंहा माने साननाय दं आरो फोथायनाय दं। उनाव जालांनोबो हागौ, मानो होनबा मोनफा मोनफा दिनै बर' हारिनि एसे एनै गिदिरनिफ्राय गिदिर सुक्ति जागासिनो दङ, गोरोबथा जागासिनो दङ। बाट दिनै हाग्रायाव जेनेबा हाथियार दैबायग्रा गैला, थेवबो माने राजखान्थियावथ' दं नालाय, राजखान्थियावथ' जोंनि बर'नि राजखान्थि हान्जा फिसा फिसाब्लाबो गिदिर जाबोगासिनो दङ, गोहोगोरा जाबोगासिनो दं आरो। गेदेर गोलावफ्रा थारैनो राजखान्थि हान्जाजों लोगो जानानै बड'लेण्डखौ सेपारेट स्टेटखौ दाफुंहैयोब्ला मोजां जागोन। मानो होनबा गोबाङानो बुंदों लिडारफ्रा गुबुन हादरफ्राव हाथियार दैबायनानै बेफोरबायदि
स्टेट सोरजियाखै, राजखान्थिनि लामाजोंसो सोरजिदों होननानै। थारैनो बेफोरखौ सानोब्ला माने मोजां आरो सोरां लामा बेफोरो। बेफोरबायदि दाउ अमाफोरबायदि गावथारजानायबो नङा, बुथारजानायबो नङा। आं आखाइ खबजबै खावलायो माने राजखान्थि हान्जाजोंनो गोरोबनानैब्लाबो माने राजखान्थिनि लामाजों बड'लेण्ड एबा सेपारेट स्टेटखौ उनहालागि नाजानांगौ दानायाव। दा बेफोरनि फारसे सानगोन ना सानला गेदेर गोलावफ्रा बेखौ मोनथिला, बा इसोरजोंबा मा डिल्स दं, माने मा सिंदों सिं प्राइभेटलि खोथा दङ बेफोरखौथ' जों मोनथिला नङा होमबा। दा आंथ' बाराखौ बुंला, एम बाथाया न'खराव फैफिनबाय एबा जोंजों रायजो राजाजों गोरोबनानै थाफैनो फैफिनबाय। आंबो बरायबाय, आंबो गोसो गोरबोनिफ्राय बरायो। मानो होनबा दाखालि बावै जिभिरुस नार्जारियाबो बेस्रा गावनि जिउखौ फोजोबनानै लांनांबाय साननैसोनि थाखायनो। आरो बेफोरबायदि गोबां दा जेलाव दङ, जेलाव सोजाबाय। बेफोरनि बागै मा सावरायगोन, माबा समाधान जागोन उनावसो मिन्थिगोन। बाराखौथ' बुंनो गैला, दिनै एसेनोसै। उननि समफोराव नेनानै थादो। गोजोन्थों।